नोंथाङा जुदि खोथा होमारदोंमोनब्ला आं दा पावाराव जुदि फैयोब्ला एनडिपिनि जेलाव थानायफोरखौ आं सख'गोन एनडिपिनि केसफोरखौ उइथड्र खालामगोन मुंख्लं नखरफोरनि अनसुंथाइफोरखौ आं होगोन होननानै जुदि नोंथाङा प्रतिश्रुति लादोंबा रायजोनो खोथा होनानै नोंथाङा जुदि गोहोआव फैबायब्ला बेखौ जुदि नोंथाङा मानो मावफुङाखै एनडिपिनि जि संग्राम बे संग्रामा सान्तिनि थाखाय संग्राम नङामोन जों जेब्ला हाग्रायाव दङमोन जोंनि लिडारफोरा जोंनि दैदेनगिरिफोरा जेब्ला संग्राम खालामदों बे समाव कुनु गोजोननि बाथ्रा गैया कुनु शान्तिनि बाथ्रायानो गैया जों दुखु खस्थ' लानानै संग्राम खालामदोंमोन एकमात्र बर' हारिया जाहाथे जों बुहुमाव बर' बायदि थांनानै थानो हायो बर'फ्राबो जाहाथे जों गावनि हा हुखौ लानानै बिखा फोदानानै गावनि सिनायथिजों थांनानै थानो हायो बिनि थाखायसो दिनै संग्राम खालामदोंमोन एनडिपिआ बेयाव गोजोननि कुनु बाथ्रायानो गैयामोन एनडिपिआ बांसिन दुखुआव दङ मानो दुखुआव दङ जोंनि सिमाङा सेपारेट बर'लेण्डमोन जेब्ला सिसपेयारनि सिगाङाव दङमोन सभारेन बर'लेण्डमोन बे थांखिया दिनै थेर बेथेर जानायनि थाखाय एनडिपिफोरा दिनै बयनिख्रुइ दिनै एकर्डनि उनाव दुखुआव दङ जायनि थाखाय जोंनि केसफोराबो उइथड्र जानांगौनि थाखाय जेनेरेल एमनेस्टिनि बाथ्रा गैया जायनि थाखाय जोंनि केसफोरा जोबनानै फैनांगौनि बाथ्रा गैया जेलाव थानायफोरा उदां जानांगौनि थाखाय लिरनाय फंसेबो बाथ्रा गैया जोंनि लुबैनाय बायदियै दिनै बे बिटिआर एकर्डआव मोनसेबो दफायानो दिनै फैयाखै ओरैनो थाङा दिनै 33थि एनडिपिनि मुंख्लं सान आरो बे मुंख्लं सानखौ दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्टआव सिसिबाइनि आन्डाराव जोङो मोननै ग्रुप हिरेन ग्रुप आरो रन्जन दैमारि सारजों दैदेनजानाय ग्रुपआ जोङो गाजा गोमजायै खुंदों जोंनि मुंख्लंफोरखौ जोङो बिबार बावदों आरो बिथांमोननि जि सिमांमोन आद्रा थानाय जि सिमां जायफोरा जि सिमांनि थाखाय दिनै गावनि आगोमा थै जिउखौ बावसोमलांबाय बे बिथांमोननि आद्रा थानाय सिमांखौ दिनै जोङो गोसोखांफाफिनदों आरो बे सिमांफोरखौ दिनै जोङो मोनफुंनांगौब्ला साफ्रोम गोथाङै थानाय बर' रायजो राजाफोर जों लोगोसे एक्स एनडिपिफोरा दिनै मा बिबान दङ बेफोरखौ दिनै जों सावरायलायदों दिनैनि बे एनडिपिनि मुंख्लं सानखौ लोब्बा लाखिनानै बेबायदि हाबाफारिफोरखौ दिनै जों लानाय जादों जिहेतु माखासे समाव एनडिपि मार्टियार्स नखरफोरा धरना होबाय थानायखौ नुनो मोनदों बे बिथिङाव मा बुंनो दिनै बयनिख्रुइबो लासिंसिं बाथ्रा जायफोरा दिनै सोरखाराव दङ बे दिनै एनडिपिनि जेननाय नङा बियो दिनै एनडिपिखौ एकर्ड खालामखांनायनि उनाव जिबायदियै माने क्लस्टआव लिरनाय बाथ्राफोर दङमोन रिहेबिलिटेसननि बाथ्रा एक्स ग्रेसियानि बाथ्रा मुंख्लंफोरनो जि अनसुंथाइ होनायनि बाथ्रा बेफोर बाथ्राफोरखौ दिनै मावफुंनांगौआ दिनै सोरखारा एक्स एनडिपिआ नङा दिनै मुंख्लं नखराबो नङा बिथांमोननो होनोसो नांगौ खिन्थु जायफोरा होगिरि बिथांमोना होनो हायैयासो बे देरसिन लासिंसिं बाथ्रा दिनै मुंख्लंफोरखौ लानानै मानो बेबायदि एलेहुवा खालामदों मोनसे बाथ्रा दङ दिनै जाय हारिया मुंख्लंफोरखौ सिबिनो रोङा जाय हारिया मुंख्लंफोरखौ मान सनमान बावनो रोङा बै हारिया बुहुमनि बिखानिफ्राय गोमालांनो गोरलै बा बे हारिया बुहुमनि बिखानिफ्राय गोमोरलांनो सम नाङा होननाय मोनसे बाथ्रा दङ दिनै जायफोरा सोरखाराव दङ जायफोरा दिनै बे अनसुंथाइफोरखौ होनो हायो बिथांमोना दिनै एलेहुवा खालामनाया मुंख्लंफोरखौ असनमान खालामनाय जादों नामा एनडिपिनि बिर जोहोलावजोफोरनि मुंख्लं नखरफोरखौ दिनै असनमान खालामनाय जादों नामा बेखौ दिनै जोङो साननो गोनां जादों आरो दिनैनि बे मुंख्लं साननि गेजेरजों जों खावलायनो हास्थायदों दिनै सोरखाराव जायफोरा दङ जायफोरा अनसुंथाइ होनो हायो नोंथांमोना गोसोखांनानै जोंनि बिर जोहोलावजोनि नखरफोरखौ दिनै जि माने होनायनि जि थांखि लादोंमोन बे थांखिफोरखौ दिनै नोंथांमोना थाबैनो मावफुंनानै होनांगौ बेखौ जों दिनै खावलायो नोंथांमोना बे फालिनायाव नोंथांमोननि गेजेराव दिनै सासे एक्स एनडिपि गैया नोंथांमोना मा दुखु फोरमायनो सानो दिनै बयनिख्रुइबो दुखुनांथावना बाथ्रायाथ' बे बिथाङा एकर्डनि उनाव जोंजों लोगोसे गैया 20 दिन जोंजों लोगोसे थानानै बिथांखौ आकबर जोबथेसालियाव लांदों आरो दिनैनि सानाव जोङो बिथांखौ मोननो हायिया दिनै बेसेबांबा दुखुनांथावना होननानै जोङो सानो आरो जोङो फोरमायनो हास्थायो मानो होननानै बुङोब्ला बिथांखौ 2020 मायथाइयावनो एकर्डनि उनावनो लोगो लांदों दिनै 2022 जाबाय बेबायदि सम बारलांबाय बिथांखौ दिनै बरनबोनो हायाखै बिथांखौ दिनै सोरखारा दिहुनाखै बेवहाय जोङो दुखु फोरमायदों बेबायदि बेक्तिखौ दिनै जेलाव सोना दोनबाय थानाया बेबायदि बेक्तिखौ दिनै जेलाव जोबथेनानै दोननाया बेयो बयनिख्रुइबो सोरखारनि लासिंसिं बाथ्रा सोरखारनि बयनिख्रुइबो जेननाय होननानै दिनैनि थारिखआव जों बुंनो हास्थायगोन दुखु मोननायजों लोगोसे सरकारा दानो हायाखैमोन गोबां प्रमिसेस खालामदोंमोन कि एक्स एनडिपि रन्जन दैमारिखौ बिनि केसखौहाय जोङो आखायाव लानाय जागोन आरो जों सरकाराव फैग्रोनो होनना बुंदोंमोन नोंथाङा बेनि मा गोख्रों बुंनो सानो दिनै बे बाथ्राफोरखौथ' जों खोनायाखै खिन्थु बाहेरा खोनानायमोन जोङो खिन्थु बिनि खुगानिफ्राय बा जोंखौ लिंनानै फर्मेलै जोंनो खोन्थायाखै जे आं सोरखाराव फैयोबा बिथांनि केसखौ नायगोन जोङो बिथांखौ उदां खालामगोन बे बाथ्राखौ आं बिथां
बिथांनि खुगानिफ्राय खोनायाखै खिन्थु माखासे ओनसोलफोराव जों जेब्ला हाबदों जोंहाबो गोबां मानसिफोर दङ बिथांमोनजों जों जेब्ला सावरायदों अब्ला जोंनो खोन्थादों जे प्रमदआ सोरखाराव जुदि फैयोब्ला बिटिसिनि खुंथाय गोहोआव बिथाङा फैयोब्ला एनडिएफबिनि गासै जेंनाफोरखौ बिथाङा सुस्रागोन होननानै बाथ्रा होदों होननानै जोंनो माखासे सुबुंफोरा खोन्थादों नाथाय दिनैनि तारिखाव जुदि होमारदोंब्ला बै समाव खोथा जुदि होमारदोंब्ला दिनै गावनि खोथाखौ मानो लाखियाखै आं बेखौसो दिनै कुइसन खालामगोन नोंथाङा जुदि खोथा होमारदोंमोनब्ला आं पावाराव जुदि फैयोब्ला एनडिएफबिनि जेलाव थानायफोरखौ आं सख'गोन एनडिएफबिनि केसफोरखौ उइथड्र खालामगोन मुंख्लं नखरफोरनि अनसुंथाइफोरखौ आं होगोन होननानै जुदि नोंथाङा प्रतिश्रुति लादोंबा रायजोनो खोथा होनानै नोंथाङा जुदि गोहोआव फैबायब्ला बेखौ दिनै नोंथाङा मानो मावफुङाखै आं बेखौसो कुइसन खालामगोन जुदि थांखि लामारदोंब्ला नोंथाङा थाबैनो मावफुंनांगौ बावगारदोंबा दिनै रिमाइन्ड खालामदों गोसोखांहोदों नोंथांनोखौ नोंथाङा जुदि बावदोंब्ला बेखौ थाबैनो मावफुंनांगौ बेखौसो आं खावलायगोन बिथाङा बुंबाय थायो माखासे समाव गोजोन थासारियाव लाबोबाय होननानै मा बुंदों नाय मोनसे बाथ्रा एनडिएफबिनि जि संग्राम बे संग्रामा सान्तिनि थाखाय संग्राम नङामोन जों जेब्ला हाग्रायाव दङमोन जोंनि लिडारफोरा जोंनि दैदेनगिरिफोरा जेब्ला संग्राम खालामदों बे समाव कुनु गोजोननि बाथ्रा गैया कुनु सान्तिनि बाथ्रायानो गैया जों दुखु खस्थ' लानानै संग्राम खालामदोंमोन एकमात्र बर' हारिया जाहाथे जों बुहुमाव बर' बायदि थांनानै थानो हायो बर'फ्राबो जाहाथे जों गावनि हा हुखौ लानानै बिखा फोद्दानानै गावनि सिनायथिजों थांनानै थानो हायो बिनि थाखायसो दिनै संग्राम खालामदोंमोन एनडिएफबिया बेयाव गोजोननि कुनु बाथ्रायानो गैयामोन नाथाय बिथाङा माबायदि सिन्था खालामनानै बाथ्राफोरखौ बुंदों जोंबो खोनादों जे सान्तिखौ आं लाबोना होफैबाय होननानै खिन्थु जोङो दिनै बे मोननाय दिनैनि तारिखाव जों जि सान्तिखौ मोन्दों बे सान्तिनि थाखाय एनडिएफबिया संग्राम खालामाखैमोन बरन्स जुदि बुंनो थाङोब्ला एकर्ड खालामनायनि उननिफ्राय एनडिएफबिया बांसिन दुखुआव दङ मानो दुखुआव दङ जोंनि सिमाङा सेपारेट बर'लेण्डमोन जेब्ला सिजफायारनि सिगाङाव दङमोन सभारेन बर'लेण्डमोन बे थांखिया दिनै थेर बेथेर जानायनि थाखाय एनडिएफबिफोरा दिनै बयनिख्रुइ दिनै एकर्डनि उनाव दुखुआव दङ अब्ला बहा सान्ति लाबोना होफैनो हाखो प्रमद बर' बिथाङा दिनै सिन्था खालाम खुगायाव बुंबानो बाथ्राया जाया सैथोथिया बेयाव दङना गैया बिदों खोथा दङ दिनै बेखौथ' बयबो मोनथियो दा जों एकर्डआव जि मोननाय क्लजफोर बेखौ जोङो बारे बारे बुंबोबाय थादों एनडिएफबिनि लुबैनाय बायदि बिन्दो मोनसेबो दिनै बिटिआर एकर्डआव सेबखांजायाखै आं एज ए रन्जन दैमारिनि पार्सनेल सेक्रेटारि हिसाबै खामानि मावबोनानै जोंनि मेम'रेन्डामाव जिबायदि बाथ्राफोर लिरनाय दङमोन बे पइन्ट्सफोरखौ आंहा गोसोआव दङ आरो दिनैनि मोनबोनाय बै समाव 2020 मायथाइनि 27 जानुवारि मोनबोनाय जि बिटिआर एकर्डनि क्लजफोर बेफोरखौ नायनानै आं रोखा बुजि मोन्दों बेयाव एनडिएफबिनि लुबैनाय थोबसेबो गैया जायनि थाखाय जोंनि केसफोराबो उइथड्र जानांगौनि थाखाय जेनेरेल एमनेस्टिनि बाथ्रा गैया जायनि थाखाय जोंनि केसफोरा जोबनानै फैनांगौनि बाथ्रा गैया जेलाव थानायफोरा उदां जानांगौनि थाखाय लिरनाय फंसेबो बाथ्रा गैया जोंनि लुबैनाय बायदियै दिनै बे बिटिआर एकर्डआव मोनसेबो दफायानो दिनै फैयाखै नोंथांमोनाबो साननानै नाय बिटिआरआ दिनै मा खुंथाय मा गोहो दङ बेयाव 16टा डिपार्टमेन्टखौ दिनै स्टेटआव लांफाफिनजादों बिटिसिआ पावारफुलसिनमोन जाय गोहोखौ दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा लानानै सालायबाय थादोंमोन बे गोहोआ गोहो गोरासिनमोन दिनैनि तारिखाव प्रमद बर'आ जेखौ सालायबाय थादों बिनिख्रुइ बेसेबांबा गोहो गोरासिनमोन नाथाय प्रमदआ दिनै बिटिआर नाम होफ्लानानै जि खुंथायखौ सालायबाय थादों बियो दिनै माबायदि जालांदों बेखौ दिनै रायजो राजाफ्रा बयबो मोनथियो जों नुगासिनो दङ मेगनजों अब्ला बेजों जोङो बुंगोन बिटिआर एकर्डनि गेजेरजों जों बर' हारिया जेबो मोनाखै जों एनडिएफबिनि लुबैनाय बायदि जेबो जायाखै बेखौ दिनै जों दिनैनि तारिखाव बुंगोन नोंथांमोनखौ थांनाय बोसोरसे सिगां नुनो मोनदों कि जेब्ला नोंथांमोना मोननो गोनांखौ जेब्ला नोंसोर दाबि होदोंमोन बे 4 लाखखौ मोननो थाखाय अब्ला नोंथांमोननि गेजेरनि एक्स एनडिएफबि वर्कार जेरै जोंनि बिटिसिनि दा मानगोनां डिपुटि चिफआ बुंदों बिथांमोना हारि थाखि नाङाखै बिसोर फैसानि थाखायसो बिसोर हमग्रा खालामदों होनना बुंदों नोंथाङा बुंनो सानो बेजोंथ' खोथा गैया आं बेखौनो बुंदों जोंहा जि लिरनायफोर दङ बेखौ होनो होननानै जोंदों माने सुक्ति खालामदों खोथा होदों जोंनो बेखौ मावफुङैखैसो बुंदों दा बेखौ मोनफुंनो नाजानायाव खामानि मावनायाव डिले जानायखाय सोरखारा लेट खालामनायखाय जोङो होस्रिखावदों बेयावथ' दिनै जाथि सिबिनाय हारिनि थाखाय मावदों मावैनि खुनु खोथायानो फैया बे बाथ्राफोरखौ जायफोरा बुंदों बिसोरखौ बुजि मोनो सिदायै जुदि बुङोबा बिथांमोना थौले गोसोनि मानसि बेवहायसो